खन्थाइनि मुङानो जादों हांमा सुरहाब सुरहाब। निजोम गुरमारा दैसा सेराव मोनाबिलिनि रैरुब फैसालियाव नोंनि महर मुस्रिखौ नुबोला आं गावखौनो बावगोमालाङो। आंनि बोदोरबावलि गोसोआ सिरि नोंखौनो नागिरलाङो। सोर मिथिनो सोर बुजिनो आंनि गोरबो नोजोरनि सानस्रिखौ मा साननानै जिरायहैनो आं बै निजोम दैसानि हाब्राङाव। बुंथिगौमोन आं नोंनोनो आंनि गोरबो सिंनि गासै खोथा। मोजां मोननाया मा जिराद गोरबोआ मानोदि गाबो, दोहो दोहो मानोदि खामो, गोरबोनि खोथा फोरमाय हाया नोंनि खाथियाव खुगा गेवा। मोजां मोननायाल' आं नोंखौ फोरमायाखिसै आं नोंनि सिगाङाव गोरबोखौ बेखेवनानै। अन्थाइजों थेनाय मोदैनि बाना थरथिंलांबाय हांमा सुरहाब सुरहाब। गोजोन्थों।